रेल थांपुर थिकिना आसा खालायो 9:30 건 थिकिना सारा नयचनि ट्रेन थांपुरो साब्रुमनि आगरतला थांपुर एमने ट्रेन खे बियां फायमानि साब्रुमनि फायकिना साफ्रोमनि आगरतला थांकाना आंबो ताबो थैनिया जे गथैलाबो माने कुनु सिन दामाखा आबो तो सिनिना नि कुनु सम्भाव्या सिनिमाया उनका और बाइक का सेम का और मारे बरक थैकिया है डेड बॉडी बैक खाना का आंके खाना माने के बुझतो न साबा के आंके फाइ नाय थिकेताको एमने क्वालिटी गरक में बा 9:30 건 सारो जदि ना एंगे ओ जे एक्सीडेंट माने ओ जे डेड बॉडी माने ओ कामिनि मुखता म ओमके रामदास पारा जला हंजाकता जला जना रामदास पारा बास्तोलिका ओम बो आंध्र खराय बो आंध्र खलाय मो बिसमन आंध्र ना बिसमन ब्लॉक खाय बो मो को विशाल गरन विशाल ब्लॉक सुरिलाम ता काकानि सिम किसा मुंखा ओ आनि मुंगांके रति देबरमा ओ नि कामि खरो ना आनि कामियो हमाया को